हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि टुपान दैमारि इउटुब चेनेल बयखौबो गिबियावनो बरायग्रोनो लाग्रोबाय आरोना स्रायनो ओमफ्राय आंना बे भिडिअआ खामानि मावनायानोसै आरोना अब्लाबो नोंथांमोना जोबजासिम नायनानै होबानो जाबाय आरोना खालि खामानि मावनायल' भिडिअआ आंना खामानि मावनायल' आरोना ओमफ्राय मा खामानि मावनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोन देखायलांना जानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनानै होबानो जाबाय आरोना बिदिब्ला फैफादो लोगोफोर ओमफ्राय आंहा नै सिगां भिडिअ ओमफ्राय नेट गांसे नांबावगौ होनदोंमोन ना नै दिनै सानदे नालाय ओमफ्रायो बिहरखाबाय आं गांसे लाबोस्रादो ओमफ्राय खानानै हैस्रानोसै आरो आं गांसे नांगौ जादों आरो ओमफ्राय दंमोन दंनाया ओमफ्राय गोजाम जिलाजोबनायसै आरोना ओमफ्राय खोंनायानो साबसिन जागोन आरोना बेनिखायनो गोदान गांसे बिहरस्राबाय आं ओमफ्राय दायो खानानै माबाहैनोसै आरो खानानै होखानोसै माला जोबगोनसो सानबाय आङो बे समावबाथाय आंहा बिराद खामानि ओंखारजायो आरोना गाइसमोन माबा औवा दाननाय बेरा होनाय माबा नेट सोंनाय माबा मैगं गायनाय मैगंनि बैसां होनाय एखे हेन थेन माबा हाग्रा सननाय माबा माबि जि खामानि ओंखारो आरोना सैत्र आरो बैसाग बे मासाव बांसिन ओंखारजायो आरो खामानि मावनो आंहा बिराद खेथि बाथि मावग्रा मानसि नालाय बेनिखायनो खामानि ओंखारजाबाय थायो आरो खामानियानो बुहुद दंबावोसो नै बैसां होनांगौ बैसां लुनांगौ माबा हेन थेन थासुमलिबो गायबावनांगौ दंबावो नेटखौ होग्रोथारनानै लाथारनोसै आङो एसे स्र' जानायनि अब्लासो बोरमाफ्राबो एसेग्राब माबा जानाय नङा आरो थासुमलिया एसे माबा रोदोमहांबाय आरोना सिगां गायनाया गायसिमोन फिसा गोरलै ओंखारहांबायानो बिदि ओंखारहांनायावनो जाना होबा एसे दिगदार जागोन आरोना मालाय बेलेगफोरना गोजौ जाजोबलायबायानो सैत्र मासावनो सैत्र मास हाबहांनायावनो गायो आंहा नै सैत्र मास जोबहांहां आरो माखासेखौ बैसाग मासावसो गायना होदों बाराबा बैसाग मासावबो गायजायो आरो ओमफ्राय दायो नै सफैलायबाय बे गोजाममोन आरोना गोजामखौ खाथ'वाखैमोन आङो ओरैनो माबाना दोनथ'दोंमोन ओइथिंजायबो लांसै गोजामखौ ओरैनो खाथ'नाबो दोनदोंमोन आङो गोदाना नैबेसिम सफैदों बैनिफ्राय ओरैसिम ओमफ्राय ओइ गुसे ओमफ्राय नै ससेया गोजाम आरोना ओमफ्राय माखासेया गोजाम गोदाना मोनथाम जासिगोन आरो नै बेजों ओमफ्राय दायो आं खेवनानै लाग्रोनोसै एसे गोलाव थांदोंलाय सोना होदों 500 बारासो बुङो आरोना गाइसमोन बिगौ मोनगौ आरो बिसोरनो फानग्राफोरा दाना बिदिखौल' होयोसै नालाय खेथि बाथि मावनायफ्रावबो एसे माबानानै लाग्रोथारनोसै आं खोंनानै खामानियानो जोबनो रोंला लोगोफोर नेटआ बेहा एसे खान्द' आरोना बै हालावसिन बेहा जा गोलाव फैदों ओइनिफ्राय दयसिम फैदों आरोना खैथा खुन्था माबा मोन्दों 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17टा ओमफ्राय बिना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 खुन्थाल' 11 खुन्था नै 11 खुन्थाबो मोनजोबावासो 10 खुन्थाखौनो होनांसिगोन आरो बिथिंना खुन्थाया एसे ग्लांबाय बिथिंनासो खान्दा आरो माबा जागोन आरो बेयावबो 15-16फोर 14-15फोर जागोन आरो एसे माबा जाब गायबावबा आं एसे माबा गोजान गायदों नालाय बिथिंना फार्स्ट गायनाय नालाय बिथिंना एसे गुबुं जादों खुन्था गायनाया ओमफ्राय खाना लाग्रोनोसै आं गायसिम एसे खान्दामार बियो बैनिखौ एसे लावसिन नुमारदों ओइजों जाहैसिगोन गोजामा ओइसिम सहैसिगोन आरो जाहैसिगोन ग्रोबनो ओमफ्राय गोदानखौ बिथिं होग्रोबाय आरो माबाफ्रा बोरमा मोसौ माबा माबिफ्रा ओरै बांसिन फैयो नालाय ओइथिंजाय ओमफ्राय एसे साहाथिं एसेग्राब माबा जाया नालाय बेयाव दैज्लाङाव माइ गायगोन नालाय दैज्लाङाव माइ गायबा माना एसेग्राब माबा जाया आरो उफुद्रुग जाया आरो माथ्र' बै जेठ आसार माबासिम आसार मास बै माबा जेठ माससिम आरो बैसाग जेठ बे मासाव माबा बै गोरान खेथि मावदों नालाय बेखौ बोखांगौबासो दै सोगोन आरो बेयाव नङाबा दै सोआ
आं दायो खाना लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्रायथ' नेटखौथ' होनाया होबायमोन आरोना ओमफ्राय हा होबावनांगौ आरोना नै ओरैजाय साहा गालथिंनिया गाहायाव नायनोसै आरो हाबबावो ना मायो बोरमायाथ' लामा नागिर हाबथारो आरोना हाजारखि माबा माबि होथे अब्लाबो लामा नागिर उसुमबायनानै हाबो आरोना नायनोसै साननै सानथामसो नायनानै आरो गोदान टेकनिक खालामफिननांगोन आरोना बेखौनो दोथाबला दोथाबि सेस रावन बेयावनो खमावबो माबासो खारखाबाय दा आठखान आरोना गासिबो आठखान हाबबाय आरो बेयावनो ओइ बोराय दंबावो बोरायाथ' सोलिनाय नङा होथेबाबो थब्लं गोजा आरोना बै बोरमा सैमायानो बिसि आरोना सैमायाखि बारस'बाय आरोना बेबो नैबे ओरै साहा होनायाबो फार्स्ट बायनायमोन आरो फार्स्ट बायजेननाया ओइयाव दङ आरोना जिलाजोब्बाय ओमफ्राय बे सेकेन्ड टाइम बायनाय आरो बेबो सैमा बिसिनाय मानाय जाजोब्बाय आरो अबेबा जाबनासो होनांबाय आरो बाबायाबो गांसे हासिबाय आरोना मोजां नेटखौनो हासिनाय नेम दं बेना ट्रेक्टर माबा माबि सोनोबाथाय हासिनाय नेम दङ ओरैनो लामा दोनखाथारो ट्रेक्टर सोनाय मानाय नेटखौ खेवब्रबनानै सोनो हायो ओइ बे हास'नाया नेटखौसो हास'सायो ओमफ्राय राउन्ड होदिंजोब्बाय आरोना ओमफ्राय दासो गोसोखौ एसे मोजां मोनदों ओमफ्राय आरो ओइ साइडथिंजाय ओइदि होनाय बायदि दसे होनांगौ आरो गोजौआव नङाबा मानसिया बारसिनानै नेटखौ बिसिनो नागिरो आरोना होथेयाबा जानाय नङा बैथिं खोलाथिंखौ होनांगोन आरो साहाथिंखौ होला आरो खोलाथिंखौ होनोसै नायदो लोगोफोर राउन्ड ओमफ्राय हाया बेयाव 1.5 बिगासो जागोनदां 1.5 बिगाजों 8खान जाबाय आरोना गासिबो गोदाना गुरनै गुरथाम हाबबाय आरोना देग्लाय गोदान बायदेरनाया गुरथाम जाबाय आरो ओमफ्राय गोजाम माखासे ओमफ्रायथ' गायलु गायला गायबाबो बेयावबो खोंनांगोनसो बायथ'ला बेयावनो मावनोसै बांद्राय मावबाबो माहाजोनद्राय जायो आरोना गायसिम बे राउन्ड ओमफ्राय नै ओइथिं बैसां दङ नैथिंबो मावखांनानै दा बेलासि सोलाबगोन ना सोलाबा माबानोसै दिरुं सोंहैनोसै माबायाव मा होनो बैसाङाव आरोना बिथिं मावखांबा आरो बानलुबो दङ ओमफ्राय बेयाव बिथिं मावखांबाथाय नै बिथिं ग्रोब फैदोलाय नै थासुमलिबो गायनांगौ थासुमलियाबो एसेबांसो गायदों ओमफ्राय खावसे दंबावो दब्लायसे दंबावो नायनोसै खामानियानो आरोना गायसिबो दाबायदि समाव बिराद खामानि ओंखारजायो आंजों माबा बिदिनो बायदिसिना खेथि मावनाय जायो नालाय गायलु गायलानो बेरा होनाय औवा दाननाय खुन्था गायनाय नेट सोंनाय ओमफ्राय बैसांनि माबा माबि हेन एखे ओंखारजोबो आरो ओमफ्राय बे मावस्रांजोबासो एसे खम जागोन आरोना एसे बांद्रायबो नङा आरोना आरो ओंखारलायगोन ना नै थासुमलि गायनाय मानाय दंना हा खोनाय ओमफ्राय बानलु खानाय मानाय ओंखारलांसिगोन आरो मैगं थाइगं खानाय नोंथांमोननो सेयार खालामबाय थानोसै आरो बेखौनो नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरो माथो देखायबावनो बेफोरखौ देखायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि नेट सोंनाया दिनै कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय खामानि मावनायखौसो देखायबाय थानाय जायो नालाय आंना भिडिअ ओमफ्राय जायफ्रा दिनै बे सानसिमल' भिडिअखौ जोबजासिम नायदों नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना ओमफ्राय आंनि नेट सोंनाय मानायखौ नुथ'नाय नंला आरोना गायसिमोन बेलेग खामानि नुलायसिगोनलाय आरो बिदिब्ला बाय बाय गुड नाइट